खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद मोजां नांगोन होननानै। आंनि दिनैनि भिडिअआ माने आंनि सिगांनि 2 years बेक आरो 2 बोसोरनि सिगाङावनोहाय आं मोनसे लामायाव गारि दावराव हांसो फारामनि भिडिअ आपल'ड होदोंमोन आरो माने जोंहा फाराम फिसा बानायदोंमोन आरो हांसोनिहाय हासबेन्डजों आंजों लोगो नांनानै आरो स्पेसियेलि हासबेन्डआ खालामदोंमोन आरो ओमफ्राय दा गारिया दावरावथार लामायाव ओमफ्राय दाबो दङ दंनाया हांसोआ ओमफ्राय खम जाबाय आरो खम जाबाय माने माखासे फानहरबाय ओमफ्राय मा होनो माखासे बिदिनो बेमार जानानैबो थैदों ओमफ्राय सिगांनि बायदि बुरजा गैला आरो दा एसेल'सै ओरैनो सिगांनि फारामानो दङ न' बानायनायाथ' बेयावनो दङ ओमफ्राय बेयावनो माखासे हांसो एसे दंबावो आरो दा बासिनानै थालांनाय बा दोननाय ओमफ्राय दा बिमा मासे गगासिनोबो आरो बिदैया एसे बुरजायानो गदों आं बेखौनो एसे दिन्थिनो होननानै दिनैहाय भिडिअ बानायबाय आरो बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बोरायबाय नै फारामा फोसाबनाय जाला नालाय ओंखायनो एसे लेथ्रा जानानै दं आरो बेबो गहांदों गग्लांहांदों बेबो बेयाव गदों बियो ओमफ्राय नै इयावहायनो गुफुरा गगासिनो बिदैया बुरजाथार आरो गख'नो हायाखै माने बोजोबख'नो हायाखै बिदैया जा बुरजा दङ बेयावहाय ओमफ्राय नैबे दैबाय थानाय आरो गोदान दैबाय थानाय बिदि दा हांसोफ्रा फैथ'वाखैनो इयाव माखासे दंबावो नै मैगं बारियाव सारनानै दंहैयो 15 ना 17 ना 18 दंबावो आरो दा हांसोआ फिसाथ' नङा गासिबो गिदिर गोजा आरो बारा बुरजा गैला आरो दा माने सिगाङाव जाखिनि सिगाङावथ' जों फार्स्ट जेब्ला जों प्लान खालामजेनदोंमोन होमबा जों 100थानि बारा लादोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो माखासे लसबो जाद्रायाखै आरो एसे एनै फाननानै माने जि दिनै गाबोन जेनेबा सानसेनि गोनांथि जायो जा गोनांथि नांगौ जानायफोर बेफोरखौ जोङो माने सुफुंनो हादों आरो जेनेबा बेजों हांसो फारामजोंबो थ' सोरबाफोर जुदि हांसो फाराम खालामनो गोसोबा लस गैया आरो खिन्थु खस्थ' खालामनांगोन आरो नोङो नायबाय थानांगौ हांसोनो मेसेंफोराव दै होबाय थानांगौ दै हैबाय थानांगौ जोंहाथ' सिङाव फारामाव जोबनानै दोननानै हगारनानैसो होयो फुङाव खेबसे आदार होबाय सानसुआव खेबसे आदार होयो फैजोबखायो न'आवनो मालाय आदार जानोबाथाय हगारबाबो ओमफ्राय आरो बेलासियाव फारामाव सोनोसैबाथाय खेबसे होबाय आरो जै बेलासिबाथाय मालाय न'आव फैखायो आरो एक्सुवेलि जोंनियाव बांद्राय बेयावहाय सेल जानो नागिरा आरो जोंनि गामियावहाय माने फानजानो नागिरा मानो होनबा जोंना टाउनानो खाथि नालाय बाजारानो बिजनि बाजारानो खाथि जायो नालाय बाजाराव थांबानो मालाय खमाव मोनबोयोना एसेबाबो ओमफ्राय जोङो न'निफ्राय हरबा माने बाजाराव जेसेबांनि हरो बेसेबांनि हरनांगौ जायो आरो मानो होनबा बाजारावथ' मेरला एग्रि बेग्रिना नों मालाय जिरायनो बाबाथाय जिरायनानै फाननो बाबाथाय गोबाव थानो बाबाथाय एसे खमाव हरनोसै ना बाजारफ्राव आरो फुंफ्राव थांबाथाय जाय फायखारिफोर बायस'ना बिसोरथ' एसे मा होनो एसे खमावनो लाखिलाबायोना ओमफ्राय जोङो थांनानै जिरायनानैबो थाबाय थानो बायोना ओमफ्राय नोङो आरो फार्स्टआव थांनानै फानहैबाबो फायखारिफ्रा लाजोबो ओमफ्राय खमाव होबोनांगौ जायो ओंखायनो जोंनियाव जों बांद्राय लाब जायाखै आरो बाजार खाथि नालाय ओमफ्राय नों गामि गोथौफ्राव एसे गामि बिथोराफोरावफोर फिसियोबा माने बिराद लाब दं आरो हांसो फारामा ओमफ्राय जोङो बांद्राय लाब खालामनो हायाखै आरो आंनाव दाख्लै कमेन्टआव सोरबा सोंहरदोंमोन आरो बे सिगांनि फुराना भिडिअखौ नायनानै हांसोखौ बेसे बुरजा मोनो होननानै ओमफ्राय लाबा माने हांसोखौ जोङो दाउदैखौ जोङो 10थानि बारा मोननाय जायोमोन आरो मालाबा 12था गाहाम बिदि दैयोमोन आरो सानसेयावनो माने बिमाया बुरजा जाबाय नालाय आरो ओमफ्राय नोङो हांसो बिदैनि दामफोराबो बिदिनो जाबाय जायगा लानानै नोङो न'निफ्रायफोर हरबा ओरैनोथ' बाजाराव 10 थाखा आरि लायो ओमफ्राय जों न'निफ्राय खेबसेनो जोंहा फानख'नो हाया जायोना ओमफ्राय नोङो दखानफ्रावफोर खेबसेनो फानहैबाबो दखानफ्राव हैबाबो दैसेयाव 5-6 थाखा बिदिल' होयो जों गेलामाल दखानफ्राव जासि हैबा आरो 5-6 थाखा बिदिल' होयो ओमफ्राय नों न'निफ्रायबो मानसिफ्रा लांफैबाय थायाना बेबायदि खेबसेनो बुरजा लांफैयाना नों गामिनिफोर बिदिनो बायनानै जानोफोर दैनै दैथाम बिदिल'सो लांफैयोना ओमफ्राय बेजोंथ' नोङो दाउदैया नस्थ' जालांजोबगोन ना बिदिबा जाख'नोबो हाया मानोबो हाया ओमफ्राय ओंखायनो जों बांद्राय
दाउदैनिफ्रायबो एसे एनै माबादों आरजिदों ओमफ्राय एसेबां मानि आरजिनो हायाखै आरो आं बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो जोंहा हांसो फार्माव माबायदि जादों बेखौहाय बिनि थाखायनो जोंहा दा खमायबाय आरो फार्म माने हांसोखौहाय फानजोब्बाय आरो माखासे लाम थैदों बेमार जानानै बासायख'नो हायाखै आरो बिजि होबाबो मुलि होबाबो बासायख'नो हायाखै थ' बिदिबा लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंथांमोनहा माबोरै मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो माबाफोर सोंनो गोनां दंबा सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना बिदिबा थेंक इउ स' माच एभ्रिवान बाय बाय